बिरोधी दलनि बिजाथि हिसाबै गावनि हेंथायै गसंनाय बिजाथिफोरखौ समाल'सना खालामनाया राजनितिनि मोनसे हारिमु आरो बेनि थाखायनो दिनै मनरन्जन ब्रह्मआ समस्तियाव गुबुनखौ खामानि मावाखै होननानै मोनसे बांसावनाय बदनामखौ होदों आं बुंगोन मनरन्जन ब्रह्मआ दिनै बिजाथि जानानै गसंदों बे 100 बार एमएलए जानानै फैयोबाबो आं थांनाय 5 बोसोराव जेखिनि खामानि मावदों बेसेबां खामानि बे मावनो हानाय नङा आं दिनै बेसेबां खामानि मावदों बिनि हिसाबखौ आं होनो लुबैया खिन्थु आं सिद्धायै बुंगोन जे आङो थांनाय 5 बोसोर कार्यकालाव आसामाव हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय गासै गंब्रै मडेल हस्पिटाल 30टा बिसना जुक्त मडेल हस्पिटाल आंनि समस्तियाव गंब्रै आं लाबोदों 10 खान दालां आं बानायखांबाय थांनाय 5 बोसोराव आरो सानथ्र'हायै लामा आं मावदों बयनिख्रुइ बांसिन दंफांनि दालां थानाय समस्तिया जाबाय पश्चिम क'क्राझार समस्ति आङो थांनाय 5 बोसोराव 10-15टासो दालां आरसीसी दालां बानायखांबाय आरो सानथ्र'हायै लामा आं बानायदों गंब्रै आङो वर्ल्ड बेंकनि थाखाजों मार्केट कमप्लेक्स लाबोदों 2.5 कोटी थाखानि मनरन्जन ब्रह्मआ 100 बोसोर एमएलए जाब्लाबो बेखौ लाबोनो हाया आङो आम्बेडकार भवन 1.73 लाखनि दा लुगासिनो दं गंब्रै आङो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय 25 लाख थाखानि कमिउनिटि हल दा लुगासिनो दङ आरो बेबायदि सानथ्र'हायै खामानि आं दा मावदों आरो बे खामानिफ्रा जागासिनो दं रायजोफ्रा जथेस्थ' सेटिसफाइड आंनि खामानि मावनायनि हिसाबखौ रायजोफ्रानो होगोन 51 कोटी थाखानि पावार ग्रिड साबस्टेशन आङो सेरफांगुरियाव लाबोनानै दं दा इलेक्सन कड अफ कन्डाक्ट जादों बेनि थाखाय नुनो हायाखै लाबोथोंसाय बेखौ सोरबाया हिम्मत दंबा सोरबा लाबोथों जेबो फेक्टर नङा बियो जेबो फेक्टर नङा राजनितिनि मानसियानो नङा बेफार खालामदों बेफारि मानसि राजनितिनि अवा जेबो गैया फैसाल' दं बेनाव फैसाजोंनो गासिबो जाजोबा फैसाजों गासिबो जाजोबो साननानै राजनितियाव ओंखारदों आरो बेवहायनो बिनि थाखा फैसा दंस' जागोन लुटपाट खालामनानै लानाय थाखा अयनाय भाबै लानाय थाखा इसोरा खायदा खालामनानै बिनि थाखाखौ सुस्र'फिननायनि मोनसे नैबे बिसायख'थियाव बेखौ केन्डिडेट हिसाबै दैथायहरदों आरो बेयाव मोनगोन बियो माने गावनि धन सम्पति जोबस्रांनायनि माने रोखा मोनसे फोरमानखौ बिपिएफखौ एंगारनानै थांनायनि खारना जाबाय बे बिपिएफनि सदस्यबो नंखायामोन बिपिएफखौ एंगारनायनि खोथानो गैया बिपिएफनि कर्मीबो नङा सदस्यबो नङा बिपिएफ सरकारनिफ्राय बियो गासैबो बिटिसिनि थाखा फैसा लुटपाट खालामनानै लादों बे खिन्थु नंगौ आरो हाग्रामा महिलारि बिथाङानो बिथांखौ जथेस्थ' सहाय खालामदोंमोन आरो हाग्रामा महिलारि बिथां बायदि गावखौ सहाय खालामग्रा मानसिखौ बेबायदि आसि बिमा खोन्थानानै बिथाङा जे दिनैहाय माने गुबुन हानजायाव बाबनानै थांनानै केन्डिडेट जानो फैदों बे हाग्रामा महिलारिखौ बेसेबांबा गाज्रि रोखोमै फोथाखेबस' खालामनाय जादों बे मिर्जाफोरनि खामानि मावनाय जादों बे अयनाय बेबायदिया हामा फाब नाङो बिदिया